हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव आरोबाव फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आरो आंहा भिडिअ'या गोबाव जाबायमोन टाइमखौनो मोनाखैमोन आङो नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला आरो जायफ्रा मोजां मोनो आरो आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जों दायो रौता मोनफैबाय नै जों रौतायाव दसे ओंखारथ'दों जों दायो जेरावहा फैदोंमोन बेयाव मोनफैबाय तेजपुर मिशन हस्पिटालाव जों मोनफैबाय दायो नै गारि पार्किं खालामग्रोनोसै बेनि उनावसो हाबनोसै नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोना आं सिङाव एसे बिजिखाय भिडिअ'खौ खालामबाय थायासै ओमफ्राय दायो सिङाव हाबनानै फैखांबाय जोङो दसे रिपर्ट मोनथ'वाखै जों एसे बेरायहैनोसै आरो नैबे हस्पिटालावनो जोङो फैदों गोबाङानो मिथिखायो मडिफाइ खालामनाय थारखौ नुसिगोन एबार लामा गोदोर ओमफ्राय नै जोङो बेथिं फैनायावनो ओमफ्राय नै बिराद माइ गायनाय नुबाय आरो माइआ मोनबायानो जानो हागौ बिसोरनिया दाबायदि समावसो माइखौ गायनो हायो खोमा बेनिखायनो ओमफ्राय जों मोनसे जायगायाव फैदों नै बेरायनो थाखाय आंबो फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट आरो नैबे जायगायावहाय जा समायना नुखादों आरोना नैबे बिफांफोरखौ बेनिखायनो भिडिअ खालामबाय आङो नै जिबायदि समायना नुयो नैबे भुमरागुरियाव फैदों जोङो ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना बेयाव ओमफ्राय नोंथांमोनाथ' गोबाङानो फैबाय थाबाय जानो हागौ सोरनिबा थाखाय गोबां सम जाबाय जानो हागौ बेयाव फैनाया ओमफ्राय आं फार्स्ट टाइम फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेयाव नायदो नोंथांमोना ओरैबायदि मोजां नांखायो ओरैबायदि बार खोलो खोलो ओरैबायदि समायना नुयो दैजों नायदो आरो नोंथांमोना ओमफ्राय जि समायना नुयो आरोना नै ओमफ्राय जों जि दिनाव थांदोंमोन बे दिनावहाय एसे दोमैलुमोन आरो बोथोरा सान्दुं गोसा मोनबा एसे मोजांसिन नुगौमोन भिडिअ'खौ थेवबो नायसाबदो नोंथांमोना आरोना ओमफ्राय जायफोरा फैनो गोसो बेयाव फैनो हागोन तेजपुराव फैयोब्ला नैबे भुमरागुरियावबो बेयावबो नैबेयावबो बिचावबो फैनो हागोन नोंथांमोना फैबानो जाबाय आरो नायफैबानो जाबाय जों ससे थांनानै ओंखारनानै नायनो र' ओंखारनो मोनो ना मोना जों ओंखारबाय नै जिबायदि गोजौखा जिबायदि गिथावना जोबनायथिंसो ओंखारफैदों जोङो ओमफ्राय ओंखारनो होआखै आरोना बेयाव जोङो ओंखारफ्लांबाय ओमफ्राय बैथिंहाय नैबेथिंहाय नुहुरदों जोंखौ बेयाव खामानि मावग्राफ्रा जोंखौ हुसेल सुनानै जों गारियाव गाखोफिननांबाय आरो जास्ट दसेल' ओंखारनानै बेसेखिनिखौल' भिडिअ खालामबाय ओमफ्राय जोङो जानो फैबाय नै दायो ओंखाम उखैनायखाय एसे जानानै ओमफ्राय हस्पिटालाव थांफिननोसै 3 घन्टाजोंसो फैयो होनना बुंदोंमोन नालाय बेनिखाय जोङो एसे गोबावैनो बेरायबाय ओमफ्राय जोंहा समाबो जाथ'वाखै नालाय बेनिखाय ओंखाम जानोसै मिरामिससो जोंहा ओंखामा बेदर लाबोथ'वाखै आरोना बेनिफ्राय मिरामिस होननानै बुंबाय आरो आङो नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै दायो नैबे जायगायाव फैलायबाय जोङो ओरैबायदि बार मोजां ना नैबेयावथ' ओरैबायदि बार फैखादों जिबायदि गरममोन ओमफ्राय बे नैबे जायगायाव फैनानै एसे थान्दा मोनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअ'खौ जायफोरा नायबाय थायो नोंथांमोना लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्टबो हरदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो आरो कमेन्टबो हरदो अननानै बेबायदिनो सापर्ट खालामलांदो आरो अननानै गावजों गाव नङा होमबा ओमफ्राय जोङो नैबे मिशन हस्पिटालाव सिङाव फैफिनबाय दायो रिपर्टआबो मोनबाय ओमफ्राय दा डाक्टरखौ जोङो नाम्बारा फैथ'वाखै नेबाय थादों आरो जोङो हाबनो थाखाय नै सिङावहाय दङ जोङो भिडिअ खालामनो एलाउ गैया खोमा आङो सिरि सिरिसो खालामखोमादों आरोना
ओमफ्राय दसेनि उनाव फैथारसिगोन डक्टरनियाव हाबखांनानै जोंखौ डक्टरा मोनसे हस्पिटालाव थिनहरलायबाय आरो नैबे तेजपुर आइ हस्पिटालाव जोंखौ थिनहरलायबाय आरोना जोङो ओमफ्राय फैनानै बेयाव मोनफैलायबाय नै मेगनखौबो नायनो होदों बेनिखाय जोङो फैफिनलायबाय बेवहाय नै सिङाव हाबबाय ओरैबायदि मोजां जायगाफोरा ओरैबायदि साफा ओरैबायदि क्लिन मोजां स्रा नोंथांमोनाबो सोरबाया फैबाय जानो हागौ बेयाव ओरैबायदि मोजां गाहाम नांखादों आरोना बेयाव नायदो नै ओइथिंजाय नै बैथिं हाबनांगोन जोङो नैनिफ्राय फिसालाखौबो एसे बिमायंआ फट' दिखांबाय थाबाय आरोना नै ओमफ्राय बिराद गाहाम नांदों आरो गथ'आबो बेयावहाय एसे थान्दाबो मोजांबो नालाय जायगाफ्राबो बिराद साफा नै बैजोंहाय हाबलांगोन नै नैबेजों ओमफ्राय दा फैथ'वाखै जोंनि ड्राइभारा दसे नेबाय थादों Baba, Aisyah. Iban. Iban, langzagan nङो, langzagan. Babaय nङो. Nङो babaय ơi. Nङो babaय. Iban. जोङो फार्स्ट फ्ल'राव फैलायबाय आरो थिनहरलायबाय बेयाव आरो चेकआप खालामसिगोन बेयाव एसे नायबाय ओमफ्राय दा बेयावबो नायगोननो नै दायो जोंहा आइ हस्पिटालनि खामानियाबो जोबलायबाय ओमफ्राय जों फैलायबाय दायो मिसन हस्पिटालावहाय बेयाव आरो खनसे देखायबावनानै ओमफ्रायसो जोङो न'आव थांनो मोनसिगोन दायो खामानिया जोब्बाय जोंहा हस्पिटालनिया ओमफ्राय न'आव थांनो ओंखारबाय नै बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेसेबावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव दे